Halo logoफोर गुड मर्निं गासिनोबो बेरे फुंजानि गोजोननाय जासिहरबाय दा जोङो थांनो नागिरदों माबा जगि गफायाव माखासे शुटिं लाहैनो नागिरदों जिखिनि सोलिबाय थानाय बा रेडि बे माबानि थांनो नागिरदों जों ओमफ्राय जायफोरनाखि जगि गफा नुफेराखै थ'दो नायनोब्ला ओरैनो आरो माखासे माबा जोंनि इन्जयखौबो दिन्थिनोसै मानसि लांफाबावनांगौ आरो इयाव Pak Malaysia जिरायगासिनो दं माथो सैमायाबो जिरायबावबायसो नोंथाङा बबेनिफ्राय फैदों नों बबेनि मा नाम सोरखौ फैदों फाइनालि दा लकेसनाव सफैबाय आङो बे सफैनिफ्राय एसे थाबायबोबाय दा मोनफैबाय नालाय ओरैहाय थांगासिनो वाव बेसेबां गोजौ माखौबावनांगौ एक्सुवेलि आंबो फैखांखाबायमोन फैनायालाय ओमफ्राय नै बै दालां रोमै नुहुरदोंना नैबे दालाङा बे माबा बेखौ मा होनोमोनलाय नरनारायण माबायाव आरो दा माबायाव दङ जों मा बावलायलांबाय नामफोरखौबो दासो गोसोआव दंमोन दासो नोंसोरनो खिथानो नागिरनानै बावलायलांबायसो आं गोजौ थांग्रोनि लोगोफोर होमबा जायगानि नामा जगि गफा ओमफ्राय दा मेकआप इस्टान गासिबो दान जाजोब्बाय ओमफ्राय ओरैनो शुट लानो जागायजेनबाय माने लाबायानो आरो शुटखौ लाबाय थादों ओमफ्राय लानोसै जों नायनोसै नाम्बार 10 बनाय नै जिरायनानै थाबाय बे इथा गोजासो बिराद मोजां आरो खोलो खोलो बारबो बारो बरियानो ओरै दङ लाबाय थाथोंसै बिसोरो बे मा जिनिस बे बोरमा बिराद मोजां नुयो माथो गोजौनिफ्राय नायलालाय आं बै बुरलुंबुथुर दैमाखौ बोरै बारनो सेन्देला नायलाय सेन्देला सेन्देला ओइयाव जोङो बै गाहायाव थांनो नागिरदों बै गाहायाव दावखोबोबाय बेसेबा गोजौ मा आं साद्रि लाग्रासो मोनबाय आरो माबे ओमफ्राय एफा गाहाय बोरै थांनो हानांगौ नै अमा नाय नङा नै जों लामा दङ नै रं थांबाय नोङो बेखिनि जानो खोमा लामाया एक्टिं खालामबाबो जाबाबो लोंबाबो अमाया अमाखा बुंनो रोङिखा जाबाबो लोंबाबो आं दासान्दि जानो हाथाराखै मा जानो ये बुरलुंबुथुर है ये हम है और ये मेरे दोस्त है ये हमारा पार्टी चल रहा है माने इसेबां भाइरेल जादों बे बुस्थुआ ओरैनो बयनि ये हम है ये हमारा मेकअप ये हमारा इयररिंग है और ये हमारा कॉस्ट्यूम है ये हमारा मोबाइल है और हम यहाँ पर शूटिंग कर रहे हैं मालाय गर्लफ्रेन्ड बायना हरनाय हाफपेन गोदान गाननानै जा बेसेबा खुसि ओङालाय फ्रेन्ड लामा दं जों मरिजोंबा आं गिदोंमोनलै एसे बै गायाव थांनो नागिरदों माने हे भगबान नोंसो मिथिसिगौ बे संसाराव माबायदि नोंनि गोथांनि दैमु आयु थैगोनलै आं बिदिजों बैजों गोलैनांगौथाय ओरैनो नायनायावथ' माने माथो गाहायल' नुयोलाय ओमफ्राय बेसेबा गोजौ ना मेगनसे गोजौ नुयो मिथिखाया दहायनो बोरै माखोमोन गोलैग्रा बोरै माखामोन आयु जंगलि मेन जंगलि उमेन ओरैबादि रिस्किलै बाल शक्तिमान
सक्तिमानल' मिथिगो इयो Saktiman. gue dengan भाग ले गिनायबो गैया एसेबो नायलाय ओमफ्राय लामाया इदिसो नै ब्लक खारो खारो आंबो खारो ओरै लागोन माने आंखौ Ayo, be. बेयाव गोलैलांबाथाय आरो गैला मानसिया गिलु बालु बैयाव थांनो नागिरदों जोङो गाहायाव ओइ बै मा बुस्थु ओइ बे बिफांखौ जा मोजां नुयो माथो नै ना नै बे बिफाङा हनै बिराद मोजां नुसोदों नै बे साथाजों दिन्थिनोसै आं नै बे लागाव लामाया ओइ आं थांग्रोनोसै लोगोफोर आयु आं लिमिहां मोनथारदों माने आं थांग्रोनोसै लोगोफोर ओमफ्राय आं नोंसिनि गाहायाव सैबाथाय आं दिन्थिनोसै आं एसे खस्थ' मोनदों माने ओइनिफ्राय ओरै फैनानै इजों ओंखारफैबाय थोस ओरैबादि रिस्कि नुनायावथ' नै गाहायल' नुयोना नायलाय एफा बैखिनिफ्राय मांख्लायबोबाय आथिं जुथा खुलायनाय नै एफा गिलु बालु नालाय आं जि मांखोलाबायनो हाया थुदो दाबो सारायखौ लानानै थां नों मा लानो हाबावगोन आरो ओं हागोन खोब नै अबाव थांखो मानसिया अबाव थांखो नुवानो ओइनि फिसाल' नुयो बेजों मांखोलांनो नागिरदों बाल हाया माथो हेलौ Hey guys morning guys ओइयो मन्दिर दङदां ना ओइनै दंफां नङा इयाव दंफां अन्थाइ दानख्ल'नाय दङ नै नङा एलाय बहाय दंफां दानख्ल'नाय दङ दे मन्दिर दङ दां बाव अन्थाइखौ दानख्ल'दों आरोना ओइ सोरनिया फुगारनो ना फोसाबनो ओइ आदा इयो मन्दिर दां ना बोरै हाखर एफा गिदिर गाखोलांखाना बोरै मांखैदो नै सुट लागासिनो फोरोंदों ओरै आरो सोराङा ओरै बिराद मानसिफोर नायसोदों नै बेहाबो आं ब्लगावसो होगोन फाग्लिलाय Close kia. Saktiman मोसाग्रासो होनलाय नायालाय belum tuh ओइ जोंबो उन्दैयाव बिदि गेलेयोमोनब्रा केकेल क्या रहा है अभी ये क्या है हैं ये क्या है क्या iki betul ki kita kok aja hai bolo sako hai bolo isa oh isa bolo deh halo bolo I love children yes gue udah pernah gile sih nih gile sih deh cari kaplang dengmen kaplang dengmen mesra pick up nangdeng mari gua bawa gua tadeng ompray nih beohai mau bebas school ni students per mana erina trip sampai pilih kemana nama kalau ndak agak drone picking खालायदों आङो माने drone नङा बेयो गिदिर जार मा बेरे गिदिर जार आयौ नै होनै सिलाया जि मोजां फैदोंमोन नै ओइ बारा फुफ्ले नाङा नै ओमफ्राय नाय गथ'आ ओरैबादि गिथावथाव गोजौ गाखोना थादों आयौ आं जा ख्लाब मोनलायलायदों ओमफ्राय जोंनि सासे लोगोआ बोख्लायनो नागिरदोंमोन ओमफ्राय गोलैजानो गिनानै बोख्लायासै आरोना बिसोर बिदिनो गाखोना थानो हाखायो
जिखुनु जा थेंक इउ सो माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय लाभ इउ अल बाय बाय सी इउ एगेन आई मीन नेक्स्ट भिडिअ